खुलुमबाय बेनोबो फुंनि हामलायनाय बावनानै आं कमलकान्त बसुमतारी दिनै बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आसामनि गिबिसारिनि रादाब बिलाइफोरनि बिलाइयाव सेबखांजानाय गाहाय गाहाय रादाबफोरखौ फरायथिनो थाखाय आं नुजाथिदों। गिबियावनो लाबाय सानसेयारि बड'लेण्ड इंखं। बेहाय दङ गिबियावनो एनडिएफबिआ बिटिआर आसाम सरकारनि बेरेखायै गोख्रों सोमावसारनो हुमखि। एनडिएफबिफोरा बिटिआर आरो आसाम सरकारनि बेरेखायै गोख्रों सोमावसारनायनि हुमखि होदों। सोरनि? रन्जन दैमारिखौ सख'नायनि, जेलनिफ्राय हगारनायनि लोगोसे आरो गुबुन माखासे दाबिबाव। बिनिफ्राय बेखौ जोङो रादाब बिलाइखौ फुरा फरायबा मिथिगोन मा मा दाबिखौ लानानै बिथांमोना सोमावसारनो नागिरदों। बिनिफ्राय जाबाय मा? रन्जन दैमारि आरो गुबुन एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ सेन्ट्रेल जेलनिफ्राय बख'नायनि बिबान लायाबा बर' रायजोआरि थान्दैफोरखौ बिटिआरनिफ्राय होखारहरगोन। बारग' एनडिएफबि बा आगु एनडिएफबि। बेखौ जोङो एसे मोजाङै खोमासुनाया गाहाम, बुजिनो नाजानाया गाहाम। बेनिफ्राय जाबाय मा? सोलोंथाइ बिफाननि बिथोन कलेज एचएसआव मुं थिसननायाव जेबो रोखोमनि मासुल लानो मोननाय नङा। मोनफ्रोमबो स्कुलफोरखौ बिदि बिथोन हरदों आसाम सरकारनि थोंजोंनिफ्राय मोनबो रोखोमनि मासुल फिस लानो मोननाय नङा। बेनिफ्राय जाबाय मा? कंग्रेसनि गुबुन सासेबाव एमएलएआ बिजेपिआव हाबहैगोननि इसारा। बे जायफोरा क्षमतानि राजखान्थि खालामो, लब लालसनि राजखान्थि खालामो, बिसोरनो बिदि जाखागोन। बे मोनफ्रोमबो दोलोआवनो बिदि मानसिफ्रा थायो। बिनिफ्राय जाबाय मा? चिरांनि रुनिखाथायाव बाजारनि हाखौ बिपिएफ दोलोआ आवग्रिना लानायनि गेदेर अजद सिखांदों। खोन्थारोङा बेफोरखौ जोङो सिङाव फरायबासो मिथिगोन आरो। बेनिफ्राय उफ्रा बिसायख'थिनि थाखाय इउपिपिएल दोलोनिसिम मनज गयारिया आर'जलाइ गथायबाय। बिनि उनाव जाबाय रादाब जे अदालगुरिनि बरङाजुलिनि सत्रआव बर' फोलेरनि निरन्जन बर'आ गिबि खेबनि थाखाय सत्रनि गाहाय बिबानखौ आजावनो लाबाय। निरन्जन बर' बे शंकरी बिथाङा जोबोद गिदिर बिबान मोनसे लानो थांगासिनो दङ मोनसे सत्रआव सत्राधिकार हिसाबै। बेनिफ्राय सासे सुबुंनि न'आव दोनखोमाना दोननाय 5,000 लिटार केरासिन आरो 100 लिटार सालफिउरिक एसिडखौ जब्द खालामनो हादों। गसाइगावनि श्रीरामपुर पुलिसनि सिग्रोमनायाव गंसे ट्राकजों लोगोसे गान्जा जब्द, 2 सुबुंखौ खाबाय। बेसेबां खायदा खालामनानै लाबोयो बे गारियालाफ्राबो एसेबो गिला। ड्राइभारफोरा गारिया हमजाबा जे बेहायनो सेवनानै थांगोन थेवबो गारिखौ मोनफिननाय नङा, बिनि जेबो गिनाय गैया। बिनिफ्राय बड'लेण्ड इंखंनि दिनैनि सुजुथाया जाबाय बिमानि आहार खुदियानि अमृत। बे 1 आगस्तनिफ्राय 7 आगस्तसिम बे सप्तासेखौ सारा मुलुगाव हु, इउनिसेफ, वाबा, बिपिएनआइ फोरा मुलुगनि मानसिफोरखौ लानानै बे मोनसे बिमानि गाइखेर दौनाय सप्ता बे फालियो। बिनि उनाव फैबाय जे टकिअ अलिम्पिक भारतनि हौवासाफोरनि हकि टीमा सेमिफाइनालाव जेनबाय। दुखुनांथाव जेनबाय। 5-2 गलाव जेनदों बिसोरो। बिनिफ्राय भारतनि सेनियर हौवा हकि हानजानि थाखाय गोदान कचनि फोसावसिगोन होननानै हकि इन्डियानि बिथोनगिरि डेभिड ज'ना फोरमायथिदों।
मैया जेननायनि उनाव बियो रिएक्शन जादों आरो गोदान कर्स होसिगोन। पि.भि. सिन्धुआ गावनि हादोराव फैफिनबाय ब्रन्ज मेडेलखौ लानानै। बेनिफ्राय जम्मु काश्मीराव इन्डियान आर्मिनि हेलिकप्टार जाब्रबथाय। इन्डियान आर्मिनि गंसे हेलिकप्टारा जम्मु काश्मीराव जाब्रबथायाव गोग्लैदों। बेखिनियानोसै इंखंनिफ्राय रादाबा। बिनिफ्राय जों थांदिनो अग्रदि रादाब बिलाइयाव बेहाय मा दङ? जि हय रिंगते हबो लाभलिनाया बुंदों। बिराद गोसो दाद खालामनानै बुङो जि हय रिंगते हबो। रिंआवनो रिंखौ होनो जे सौलायग्राफोरनि थाखाय मोनसे खुवार बादि बानायनाय जायो। बेखौनो रिं होननानै बुङो। बे रिंआवनो जागोन लाभलिनाया बिदि गोसोआव बोलो लानानै बुंदों। दिनै 11 बाजियाव अलिम्पिक खेलानि बा अलिम्पिकनि जि आइजोफोरनि सौलायनाय बे खेलाया जागोन, जेराव लाभलिनाया सासे बादायगिरि। बेनिफ्राय जाबाय मा? CBSE दशम श्रेणीत 99.04% उत्तीर्ण। CBSE नि आनजादाव क्लास 10 नि रिजाल्टा माबायदि? 99.04 जौखोन्दो। नाथाय अजद खोन्थादों गोबां स्कुलफोरा मा रिजाल्टखौ मोनाखै। मा जाहोनाव मोनाखै बेखौ जोङो सिंनि बाथ्राखौ फरायबासो मिथिसिगोन। बेनिफ्राय जाबाय मा? हाखक दलगलै कंग्रेसरि तिताबरर विधायक भास्कर ज्योति बरुआ। नै दहाय बुंनाया जे भास्कर ज्योति बरुआ होननायाबो कंग्रेसनि बियो आरो बे दा माबायाव बिजेपियाव हाबनो थांगासिनो दङ, आथिं दैखांदों। 7टा समष्टिर उपनिर्वाचनर बाबे हाजो हबले बिजेपिर कर्मिक बार्ता। बिजेपिनि दोलोनिफ्राय गासैबो गावसिनि मावथिफोरखौ फैगौ उफेराय बिसायख'थिनि थाखाय थागथियारि जानाय खावलायहरदों, बिथोन हरदों। बेनिफ्राय उपनिर्वाचन आटाइकेटा समष्टिति कंग्रेसर प्रार्थी महाजन थाकिबने फैगौ जि उफेरा बिसायख'थि MLA नि बेहाय मोनफ्रोमबो बियाबावनो कंग्रेसा बिजाथि होगोन बे खोथाखौ बुंदों। होमबा सोंनाय फैदों जे महाजन होननाया थागोन ना थाला बे। बिनिफ्राय बांलादेशखौ रप्तानि अखमर 50 टन माकुई फ्लैग अफ कृषि मंत्री बरार। कृषि मंत्री अतुल बराया फ्लैग अफ खालामनानै माने ग्रीन सिगनेल होनानै आसामनि जि 50 टन जुखाम बेखौ बांलादेशआव लांनो होबाय आरो। आसामावबो दाना गोबां जुखाम मावसै आरो मावनांगौ, बे थोजासे नङा। दा 50 टनल' बांलादेशआव हरजेननो लादों। बेनिफ्राय विकल्प मन्चर हन्दानर कुचकावाज कंग्रेसिफ्रा गुबुन मोनसे मन्च दानो नाजागासिनो दं। सोरजों लोगो जानो? बे बेनिफ्राय सर्वाधिक राजु आदायारि बरखते राज्यर सर्वनिम्न पुंजी जगान केन्द्र। बे दुखुनांथाव बाथ्रा जे बे आसाम हादोरसानिफ्राय गोबां रेभिनिउ कालेक्शन जादों, बुथुम जादों एबार। नाथाय बे बोसोरावसो देग्लायसो मिरुनिफ्राय सबसे खम रां हरनो लादों। बेनिफ्राय जाबाय मा? हठात जथेस्थ हार्ट दैनिक संक्रमण मृत्युर संख्या अपरिवर्तित। मोजां खौरां जे जोबोद खमायदों बे कर'नायाव गाग्लोबजानाया, कर'ना साफा जानाया। नाथाय थैनाया बेनोबो जानानै दङ। बेनिफ्राय जाबाय मा? प्रमोद बर' सपन दैमारिया 30 বছর পূর্বে দেখিছিল যে NDFBৰ কাৰাৰুদ্ধ প্ৰাক্তন সভাপতি কাৰাগাৰৰ পৰা স্থানান্তৰ সন্দৰ্ভত অঞ্জলি दैमारी। NDFBৰ কাৰাৰুদ্ধ প্ৰাক্তন সভাপতি কাৰাগাৰৰ পৰা স্থানান্তৰ সন্দৰ্ভত অঞ্জলি दैमारी। रंजन दैमारीनि बिनानाव अनजलि दैमारिया बे खोथाखौ बुंदों जे प्रमोद बर' सपन दैमारिया 30 বছর পূর্বে দেখিছিল।
प्रमद बरुआ जि सिमां दं बेखौ 30 बोसोर सिगांनो रन्जन दैमारिया नुदों। बे जोबोद दूरदर्शी फारसाइटेड मानसि बे। बिनि उनाव जोङो थांदिनि नैबेहाय बेहाय जादों मा চাকৰিজীৱীৰ সংখ্যা 7.61 বা 6.4 কোটি জনলৈ হ্ৰাস। সেন্টাৰ ফৰ মনিটৰিং ইণ্ডিয়ান ইকনমিৰ ভয়াৱহ তথ্য। सेन्टार फर मनिटरिं इंडियन इकनमी होननाया बिराद गिलुबालु मोनसे खारि फोसावदों। मा देखत जुलाइयाव साकरि हेरुवाले 32 लाख लके। थांनाय जुलाइ दानाव सारा भारताव 32 लाख मानसिफोरा खामानि गैजारोङि जाबाय, साख्रि खोमाबाय। बेनिफ्राय साख्रि मावग्राफोरनि जि अनजिमा बे अनजिमाया 7.64 कौटियाव नामायबाय, बाङाय जाबाय आरो। बिनिफ्राय जों मिथियो जे लेखा गोरोङानो जाथों रोङियानो जाथों बे मानसिफोरा सेंग्रा सिख्लाफोरा लाइमोनफोरा साख्रि मोननाया सिमांनिसो बाथ्रासै। प्रति मिनिटआव रिलायन्स इन्डास्ट्रि उपार्जन 1.1 कौटि टाका। घन्टायाव 2 कौटिमोन आगोल, दा जाबाय 1 मिनिटावनो रिलायन्स इन्डास्ट्रि ताने मुकेश आम्बानीनि कम्पानिया मिनिटावनो 1.1 कौटि रां खामायो। बेसेबां खामायो? जोङो सानसे खामानि मावबाबो 250 टाका 200 टाका मोननो नागिरा आरो रिलायन्सआ बिदि इनकाम खालामदों। बिनिफ्राय दिल्लीर बिधायकर बेतन 90,000 बृद्धि। बेखौ आम आदमी पार्टीनि जे केजरीवाल दिल्लीनि गिबि मन्थ्रि बे बधाय बे आगानखौ लादों, बे आगान सुरदों जे साफ्रोमबो जि एमएलए बे एमएलएनि बेथनखौ दानसेनिखौ दान बान्थाखौ 90,000 खालामनाय जासिगोन। बेनिफ्राय जाबाय मा देशर भितरते सर्वाधिक संख्यक भुवा विश्वविद्यालय আছে उत्तर प्रदेश दिल्ली। दिल्ली आरो उत्तर प्रदेशआवनो यूपीआवनो सबसे बांसिन नंखाय भुम फरायसालि दङ आरो गुबुन स्कुलफोर कलेजफोर दङ। एसेबां थगायसुला, बेसेबां थगायनानै थाखा खामायदों। बिनिफ्राय देशर भितरते ইউজিসিয়ে ঘোষণা কৰিলে 26 ভুৱা বিশ্ববিদ্যালয়ৰ নাম। ইউজিসিया 24 जि भुम फरायसालि नामखौल' मोनदों, नाथाय मोगथाङाव नागिरना मोनाखै। बिसोरखौ नाम लिस्टिखौ फोसावनानै होबाय। नैबे बे भुम फरायसालिया नंखाय। बेफोरनि एडभार्टाइजआव मुहिनानै एडमिशन दाला इदि होनदों। तालिबान आरो उत्थानाव रक्ताक्त आफगानिस्तान आमेरिका दखराब राष्ट्रपति घानीर। आफगानिस्ताननि हादोरगिरि घानीया आमेरिकाखौ दुसिदों। मानो होनब्ला बे खैफोद समाव बिसोरो गावसोरनि सान्थ्रिफोरखौ उथायनानै लांजोब्बाय। 20 बोसोर थाबाय, नाथाय तालिबानखौ जेबो दमायनो हायाखिसै। बे सिङाव खैसारिफोर थानो हागौ। बेनिफ्राय केन्द्रीय विद्यालयत नाम भर्तित সংসদৰ বাহিৰে আন সংৰক্ষণ ব্যৱস্থা বাতিল। তে सेन्ट्रेल स्कुलफोराव एमपिफोराल' मेम्बार अफ पार्लियामेन्टफोरनि थिंजायनिफ्रायल' रिजार्भेशन थागोन, गुबुन थालिया। बेनिफ्राय महात्मा गान्धीर सबिलै प्रतिबाद फ्रान्स इटालित स्वाधीनतार दाबि। फ्रान्स आरो इटालियाव महात्मा गान्धी आरो मार्टिन लुथारनि सावगारि लानानै मानसिफोरा बिनि थागिबिफ्रा बे देश गंनैनिया आरो आन्दोलन खालामदों। मा नांगौ? उदांस्रि नांगौनो। माब्रै? बेखौ सिंनिखौ फरायबा जों मोनो जे कभिडनि थाखाय बैखौबा आथिं खाबथानानै आथिं जुन्थायनानै दोननाय जादों। बहाबा थांनोब्लाबो सार्टिफिकेट खोन्थानांगौ कभिडनिफ्राय फ्रि होननानै। रेस्टुरेन्टआव थांनो मोनला, बाजाराव थांनो मोनला, शपिं मलाव थांनो मोनला, बेखायनो उदांस्रि गैया जादों। दा बे फ्रान्स आरो इटालिनि मानसिया उदांस्रि नागिरनानै बिदि होसोख्रावदा आन्दोलन खालामदों आरो बिसिनि आखायाव भारतनि
जातीय पिता जे होनो महात्मा गान्धीनि सावगारि आरो मार्टिन लुथारनि सावगारि बे बेनिफ्राय जाबाय अलिम्पिकत आजि महिला हकी दलर ऐतिहासिक सेमि हौवाफोराथ' जेनबाय सिबायफोर दा हिनजावफोरा दिनै गेलेगोन बेबो सोरनि बेरेखायै आर्जेन्टिनानि बेरेखायै ते देरहानांगौ बादि मोजाङै गेलेबानो देरहागोन जों आनान गसाइनाव आरज गाबो बेनिफ्राय भारतआ सोरजों हौवाफोरा सोरजों जेनदों बेलजियामजों गेलेदोंमोन बेलजियामा वर्ल्ड चेम्पियन खामोन आरो बेजों गेलेनानै बिसोर देरहानो हायाखिसै 5-2 गलाव जेनदों नाथाय हिनजावफोरखौ जों आसा खालामबाय थाबाय दिनै बेनिफ्राय आजिरिफोरा भारत इंलैंडर 5-खनिया टेस्ट श्रृंखलार प्रथम मैच ते मोनबा टेस्ट सिरिज जागोन आरो बिनि गिबि खेलाया दिनै जागोन इंलेन्डआव बेनिफ्राय जाबाय मोनसे मोजां रादाब जे 62 जपा गज कर्तन करी विपदत एक निर्माणकारी संस्था ते गेमन इंडिया लिमिटेड बिदि कन्स्ट्रक्शन कंपनी बब्बा मोनसे बियो सोरनिबा 7 स्टार हटेल लुनो थाखाय बे साइटनि 62 बिफां दानफायदोंमोन दा गोबाव जाबाय बियो केस जालायगासिनो दङ दा मैया सुप्रिम कर्टआ राय होबाय जे इदि दानफायनो मोना बे इनाय जादों बेनि जरिमाना हिसाबै 40 कौटि रां जरिमाना होनांगोन बे मोजां बियो बेनिफ्राय मोनसे जाबाय मा सिन्दुर पाছত अलिम्पिकत खेलुवैफोरा मानसिकतार निदर्शन हाई जाम्पार सोरबा हाई जाम्पार जों बेखौ मिथिनांगोन जे बे हाई जाम्पाराबो पिभि सिन्धुआ जेरोखोम गेलेग्रा मानसिनि आखल दिन्थिदोंमोन गेलेग्रा फोथाराव बेबादिनो नैबे हाई जाम्पाराबो भारतारि हाई जाम्पाराबो बिदि आखु दिन्थिदों बिदि दिन्थिनांगौ आरो गुन्दाबादि खालामबा आवसारि खालामब्ला बे बहा जानो दानिया जों फैदिनि प्रतिदिन रादाब बिलाइयाव अखमिया प्रतिदिन बेहाय दङ बिदिखे समस्यारे जर्जरित अखमर गुरुत्वपूर्ण न्यायिक मंचक लै सरकारा चरम हेमाय सोरखारा गोसो होआखै आसामनि जे बिदेशी जेंना बिदेशीखौ लानानै जोंनि आसामनि जे जेंना बेखौ सुस्रांनो थाखाय मिरु सरकारा जेबो गोसो होआखै नैबिदि बुंदों दा हाइकर्टत खत महाधिबक्तार मन्तब्य हाइकर्टनि चिफ जास्टिसानो बेबादि खोथाखौ बुंदों बेसेबां गिदिर खोथा बन्धर पथर राज्यर 100 बिदेशी न्यायाधिकरण এই যে फरेनार्स ट्रिब्यूनल बानायदोंमोन बिनिनो 100 फरेनार्स ट्रिब्यूनलखौ बन्द खालामसिगोन बे होमबा बिसारा बोरै जागोन बे आरो बेनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय मा अखमर बाखिन्दार घरत अग्निसंযোগ करी मिजर तांडव गोरोबथाबो जालायबाय खुगाजों खुगाब्लाबो गोजानाव फैबाय खोथा होलायबाय नाथाय बिनि उनावबो दस्रा जायगायाव बिसोरो मिज'फ्रा अत्याचार खालामहैदों आरो लाइलापुरावनो असमिया मानसिनि माने आसामनि मानसिनि न'आव अर सुनानै बे मानसिफोरखौ होखारहरदों जोबोद दुखुनांथाव जोबोद गाज्रि गावजों गाव मानो बिदि जाखो बेनिफ्राय गावत गृह निर्माण करेले লাগিব पन्चायतर अनुमति आरो मासुल बेखौ खोनानैथ' बागदावदों मानसिफोरा बागदावदों माब्रै गामियाव न' लुबाबो सोरखारनो टेक्स होनांगौ जाखो न'खौनो लुनो हाया आरो न' लुनो ओंखारबाबो दा आरो टेक्स होनांगौ खाजना होनांगौ माबायदि थांखि बियो मिरु सरकारनि बेनिफ्राय मिरु सरकार आरो बियो गामि माबानि आसामनिबो आरो बेनिफ्राय इन्धনৰ মূল্য বৃদ্ধিৰ প্ৰতিবাদত সাইকেল চলাই সংসদলৈ 15 বিৰোধী দলৰ 80 গৰাকী নেতাৰে ৰাহুলৰ ব্ৰেকফাষ্ট বৈঠক
राहुलाबो माबा खालामगासिनो दङ जे मोनसे दैदेननाय हाबाफारि मावगासिनो दङ आरो बियो 15 बेरेखा हान्जानि 80 सोद्रोमाफोरखौ लानानै दावबायदों साइकेलजों आरो मोनसे जायगायाव ब्रेकफास्ट जादों। बेनिफ्राय जाबाय সংসদ গণতন্ত্র দেখাবাখিক অপমান করেছে বিরোধী प्रधानमंत्री नरेंद्र मोदीया बुंदों जे संसद आरो सुबुंदारा आरो हादोरखौ अपमान खालामदों बेरेखा हान्जानि सोद्रोमाफोरा। बे थाथोंसै बेनिफ्राय जों दा थांदिनि नियमिया बार्तायाव। बेहाय दङ रादाबा इतिहासर दुवार दलित अखम कन्या दिनै जुदि बे देरहायोब्ला लाभलिनाया सेमिफाइनालाव बे मोनसे जारिमिन रनसायनो हानाय जासिगोन बेखौनो बुंदों इतिहासर दुवार दलित अखम कन्या। बेनिफ्राय बे जे CBSE नि क्लास 10 नि आनजादनि रिजाल्ट बेहाय फरायसुलिफोरा फरायसाफोरखौ फेजेनदों। फरायसाफोरनिख्रुइ फरायसुलिफोरा साबसिन रिजाल्ट खालामदों आरो बेखौ ओरैनो ছাত্রক सेरपेलाय उजलिल ছাত্রী গ্রাম্য এলাকার গৃহ নির্মাণের বাবে আদায় দিব লাগিব মাসুল। गामि ओनसोलाव न' लुनांगौब्लाबो मासुल होनांगोन सरकारनो बेखौथ' मानिनो हाथावा आरो। बेनिफ्राय हरथेबारित आत्महत्या ऋणग्रस्त कहार शिल्पीर बे जे कापिटलनि खामानि मावो थोरसि लथा बानायो दाहार लानानै मावदों दा दाहारखौ सुख'नो हायाखै बे दुखुआवनो हरथेबारियाव सोरबा गावनि जिउखौ फोजोबनानै लादों दुखुनांथाव बियो। बे थांबाय दानिया फैदिनि आमार अखम होननाय रादाब बिलाइयाव बेहाय ओरै बुंदों এটা এটাকে प्रतिটো বিভাগতে ব্যর্থ হল पुरुष खेलुवै लाजिनांथाव बाथ्रा दुखुनांथाव बाथ्रा। हौवाफोरा जेरावबो जेनदों मैया हकियावबो जेनबाय हौवा दोलोआ। बेनिफ्राय दा ओरै बुंदों एखायनो এই পর্যন্ত 3টা পদক মহিলাले 3 मेडेल मोनबाय 3बो आइजोफोरासो मोनदों हौवाफोरा मोनाखै। बेखायनो देशर सन्मान नारी शक्तिर हातत हादोरनि जि मान सन्मान बियो आइजो गोहोनि आखायावसो। बेनिफ्राय होनदों लाफिकुल हत्यार आरत BPF अभियोग परियालर लाफिकुल इस्लामनि जे नखर बे दिनैसो बोरैबा सिरि मोनखांनाय बादि जादों आरो लाफिकुल इस्लामखौ फुथारनायाव BPFआ आखाइ दङ होननानै बुंदों। बेनिफ्राय আলেকজান্ডার পুনৰ ভাৰত জয় বিয়লি 3:3:30 বজাত নামিব মহিলা হকী দল। যে आइजो हकि दोलोआ दिनै 3:30 बाजियाव खेलायाव ओंखारगोन आरो लाभलिनाया सानजौफुनि 11 बाजियावनो खेलायाव रिंआव हाबगोन। बेनिफ्राय गुवाहाटी विमानबन्दर आदानिलै कर्मचारी घर एरार निर्देश बेसेबां दुखुनांथाव बेसेबां गाज्रि बे मा गुवाहाटी जि एयारपोर्ट गोपीनाथ बरदलै लोकप्रिय गोपीनाथ बरदलै एयारपोर्ट बेखौ आदानि होननाय सासे बिलियनारिनो 99 बोसोरनि थाखाय लिजाव होबाय फानबाय आरो बुंनो थांब्ला दा गावसोरनि गोसो मथनसो गावसोरनि साबजानाय बादिसो साख्रियाफोरखौ लाबोसिगोन। बेखायनो बेहाय थाखानाय साख्रियाफोर माखासेखौ न'खौ आगारनानै खारनो थिनदों आरो बिनि समान दुखु मा जाबावनांगौ। बेनिफ्राय बेखौ सोर मावदों जों बेखौ मिथिनांगौ आरो बिनि उनाव जाबाय गावत घर हाजिबले सरकारक দিব লাগিব कर मोनफ्रोमबो रादाब बिलाइयाव बे दङ माब्रै गामियाव न' लुनो ओंखारब्लाबो न' लुनो लाब्लाबो
खाजना होनांगौ जाखो बिमानारि खाद्य औषध आहिलेव मिजोरामाव प्राय दुर्भिक्ष दाथ' सब लामाखौनो बन्द खालामबाय सब लामाखौनो मिजोरामाव थांनाय लामाखौ बन्द खालामो त्रिपुरानिफ्राय थांनाय बेखौ बन्द खालामदों आसामनिफ्राय थांनाय बेखौ बन्द खालामदों थेला होनो होननानै दा जानाय आदारानो गैला खम खाथारमोन आरो मैया नुबाय जे कलिकातानिफ्राय एर'प्लेनजों लांदों बिमानारि खाद्य औषध आहिलेव मिजोरामाव प्राय दुर्भिक्ष एर'प्लेनजों उरां जाहाजजों बिरखंजों जानाय आदार आरो मुलि लांदोंब्लाबो नाथाय मिजोरामनि हालोदा एखेबारे जोबोद गाज्रि उखैनानै थैनांगोन बादि मा राहा लायो बिनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय मा गुवाहाटी आरक्षीर निद्रा हरण करा भिज गभाइट सरक ग्रेप्टार मोजां रादाब सा 20 सिखाव जेरै गभाइट सिखाव होननानै बुङो खुंखार सिखाव बे सिखावफोरखौ गुवाहाटी पुलिसा हमनो मोनदों सा 20 आरो दंबावो बिसोरनि लोगो बिनिफ्राय मरियनी खहि परिल ब्रिटिशर जुगत निर्मित दलं मरियनीआव गंसे ब्रिटिशनि जुगाव लुनाय दलं दङ बे दलङा बायबायनि बेखिनियानोसै जोङो दा थांनोसै गुबुन रादाब बिलाइयाव बांला रादाब बिलाइ जुग संख बेहाय दङ खाद्যের परिमाण कमान आरजि मिजोराम सरकारेर दा जेथिंनिफ्रायबो आदार फैनो बेसाद फैनो लामाया बन्द जाबाय जेला मिजोरामाव जागोन माखौ बेखायनो मिजोरामनि मानसिफोरखौ मिज' मानसिफोरखौ बुंदों ओइ जानायखौ खमाय बे आरो दाने बाथिसेनिखौ बाथिनै खालामनानै जानांगोन बे रोखोमनि मिज' आग्रासने क्षिप्त अखम सीमान्ते अबरোध देक्सेना सरकार मिज'फोरा जि गाग्लोबनाय बे गाग्लोबनायखौ सिमनायाव आरो सिमना गाग्लोबनाय बेखौ सरकारा नायाखै नायगासिनो दं माब्रै नायाखै जाखो बेखौ खोन्था रोंला बबे सेन्सआव नायाखै बेनिफ्राय आसुर प्रतिनिधि दल के सीमान्ते जाते दिलोना पुलिस आसुनि दोलोआ मिजोराम बर्डाराव बै दावराव जानाय बर्डाराव थांगासिनो दंमोन नाथाय बर्डारसिम थांनो होआखै पुलिसा बिसोरखौ लामा गेजेरावनो होबथादों बिनिफ्राय असमेर स्वार्थ बिक्री करे मिजोरामेर संगे हात मिलिয়েছেন मुख्यमंत्री सुस्मिता सेना बुंदों जे आसामनि स्वार्थखौ फाननानै मिजोरामजों आखाइ हमलायदों आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया बे खोथाखौ बुंदों बेखिनियानोसै जुग संखनिफ्राय जों दा थांनोसै दा सेन्टिनेल रादाब बिलाइयाव बेहाय मोनसे रादाब दङ Both heal patients SC for same treatment to Ayurvedic allopathic doctors. The Supreme Court बुंदों मालाबा बिदि जाबाय थायो नालाय आयुर्वेदिकनिखौ दाम होआ एल'पेथिकनिखौल' दाम होयो डाक्टारफोरनो बांसिन बेथन होनाय बा खाबु होनायफोर बिदि जायो बेखायनो सुप्रिम कर्टआव केस गोग्लैदों आरो बेहाय सुप्रिम कर्टआ बुंबाय मोननैबो आयदानि आयुर्वेदिक एल'पेथिक मोननैखौबो मोजाङै बा समानै ट्रिटमेन्ट खालामनांगोन आरो हमिय'पेथिकबो दंबावोसो बे आरो बेनिफ्राय over 700 commit suicide in NE due to unemployment साख्रि मोनैनि थाखाय आरो साख्रि गोमाजानायनि थाखाय नर्थ इस्टआव 700निबो बांसिन लाइमोनफोरा मानसिफोरा गावखौनो फोथैनानै लाबाय बेनिफ्राय एडमिशन क्राइसिस आसुआ बुंदों इंट्रोड्यूस 2 shifts in college and HS school आरो कलेजफोराव मोननै शिफ्ट खालाम मर्निं शिफ्ट आरो डे शिफ्ट बेखौ होनदों आरो बहाबाथ' नाइट शिफ्टबो खालामनांगोन उफाय गैथाराबा बेनिफ्राय मोनसे रादाब दंबावो जे इन्डियान आमेरिकान गार्ल इन वर्ल्ड्स ब्राइटेस्ट लिस्ट
गुबैयै भारतारि नाथाय दा आमेरिकायाव थाबाय बे 14 बोसोर बैसोनि सासे आइजोआ नामा बिना नामखौ बहाबा खोमाबाय आं बे गथ'आ सारा मुलुगनि जि मोनसे टेलेन्टेड सार्च बेहाय मासि मोननो हादों गोजौ मासि बिनि मुङा नाताशा पेरी बैसोआ 10 सारा मुलुगावनो बे कम्पिटिशन जादों बेहाय बियो मासि मोनदों मोजां पजिशन मोनदों आरो बेनो रादाबा बेनिफ्राय जोङो नैबेयाव फैजेनो स्पेन ब्राजिल टु प्लेस फर फुटबल गोल्ड भारतआथ' गैया हाया दा टकिअ अलिम्पिकनि जि फुटबल खेला फाइनाल बेहाय स्पेन ना ब्राजिलनि बेरेखायै गेलेगोन स्पेन आरो ब्राजिल फाइनालाव दा सोर मोनो सनानि मेडेलखौ बे जादों बेनिफ्राय बेहाय दिनै मेडेलनि लिस्टखौ फरायनि हादोर सना रुपा आरो ब्रन्ज आरो ओजोंहाय लास्टआव टटेल हादोरा गिबियावनो चाइना सना मोनबाय 32 सिलभार मोनबाय 21 ब्रन्ज मोनबाय 16 गासै जाहैबाय 69 USA आमेरिका सना मोनदों 24 रुपा मोनदों 28 ब्रन्ज मोनदों 21 गासै 93 USA दा टटेला बांसिन जानानै दंहैयो नाथाय सनायाव खम जादों आरो सनायाव 24 चाइनाया 32 जापान 19 सना सिलभार रुपा 6 ब्रन्ज 11 गासै 36 अस्ट्रेलिया मोनदों सना 14 सिलभार 2 आरो ब्रन्ज 15 गासै 33 बेनिफ्राय आर'सि बियो सना मोनदों 13 बेनिफ्राय सिलभार मोनदों 21 बेनिफ्राय ब्रन्ज मोनदों 18 गासै 52 ग्रेट ब्रिटेनआ मोनदों इंलेन्डआ सना 13 सिलभार 17 बेनिफ्राय ब्रन्ज 13 गासै 43 जार्मानिया मोनदों सना रुपा 88 आरो ब्रन्ज 14 गासै 30 फ्रान्सआ मोनदों सना 6 रुपा 10 आरो ब्रन्ज 8 गासै 24 नेदारलेण्डसआ मोनदों सना 6 रुपा 7 ब्रन्ज 7 गासै 20 करियाया मोनदों सना 6 रुपा 4 आरो ब्रन्ज 9 गासै 19 निउजिलेण्डआ मोनदों सना 6 रुपा 4 आरो ब्रन्ज 5 गासै 15 बेनिफ्राय इटालिया मोनदों सना 5 सिलभार 9 आरो ब्रन्ज 15 गासै 29 हांगेरिया मोनदों सना 4 रुपा 4 आरो ब्रन्ज 3 गासै 11 किउबाया मोनदों सना 4 बेनिफ्राय रुपा 3 आरो ब्रन्ज 4 गासै 11 चेक रिपाब्लिकआ मोनदों गासै सना 4 रुपा 3 ब्रन्ज 1 टटेल 8 बेनिफ्राय कानाडाया मोनदों सना 3 रुपा 4 ब्रन्ज 7 गासै जाहैबाय 14 सुइजारलेण्डआ जाहैबाय सना 3 रुपा 4 ब्रन्ज 5 गासै 12 ब्राजिल सना 3 रुपा 3 आरो ब्रन्ज 8 गासै 14 क्रोएशिया सना 3 रुपा 3 ब्रन्ज 2 गासै 8 चाइनिज ताइपे सना 2 रुपा 4 ब्रन्ज 4 गासै 10 स्वीडेन सना 2 रुपा 3 आरो ब्रन्ज गैया गासै 5 पोलेण्ड सना 2 बेनिफ्राय रुपा 2 ब्रन्ज 2 गासै 6 माबाया नामावनो फैयाखै इन्डियाया बेसेबां गाहायाव दंहैयो
बिनिफ्राय बेहाय मोनसे रादाब दंबावो वार हम destroys world record to win 400 hurdles gold ते 400 मिटार जे हार्डल बे हेंथा थानाय बारनाय बेहाय सनानि मेडेल मोनदों वार हम होननाया बे आगोलनि जि लिरमिन रेकर्ड बेफोरखौ सिफायजोब्बाय एसेखिनियानोसै सेन्ट्रेलनिफ्राय दा जों थांदिनि असमिया खबर होननायाव बेहायबो बै अग्रदुत प्रतिदिनाव थानाय रादाब बिलाइफोरानो दङ माबा रादाबफोरानो दङ बिनिफ्राय बेहाय मोनसे दङ ओरै बुंदों কংগ্রেসের পরিবর্তে নিজৰ দলৰ কথা চিন্তা কৰিবলৈ ৰাজ্যৰ দলৰ সভাপতিক পৰামৰ্শ প্ৰদেশ কংগ্ৰেছৰ সভাপতিৰ ভূপেন বৰায়া বুंदों অখিল গগৈ ৰাজনীতিৰ পানী কেঁচুৱা राजखान्थि थिलियाव अखिल गगैया गोरलै गथ'सो भूपेन बरा तीव्र कटाक्ष बेखिनियानोसै बेनिफ्राय जों थांदिनि दाना दैनिक जनमभूमि होननायाव बेहाय रादाबा जाबाय उत्पादन आरम्भ होवार पाछरे परा लाभर मुख देखानाय जेनिफ्राय मावदिहुनथाया जागायजेनदों बै दिननिफ्रायनो लाभनि मोखांखौ नुवाखै माया ने तीनटा वित्तीय बर्षर लोकसाনৰ परिमाण 273.22 कोटी टाका बे आफादा बबे आफाद गेस क्रेकार बे जुरिजेननायनिफ्रायनो लोकसानल' दा लोकसान बोसोरथामाव लोकसाना बेसेबां जाहैखो 273.22 कोटी टाका भिखन लोकसाনৰ सन्मुखीन गेस क्रेकार प्रकल्प बे गेस क्रेकार प्रकल्पआ प्रोजेक्टआ लोकसान जागासिनो दङ दा मा खालामगोन बेनिफ्राय मोनसे मा शिक्षा विभागৰ निर्देशना जारी पूर्বৰ দৰে বিনামূলীয়া হ'ব উচ্চতৰ মাধ্যমিক আৰু স্নাতক পৰ্যায়ৰ নামভৰ্তি ডিগ্ৰী आरो माबानि हायर सेकेन्डारिनि एडमिशननि जि आगोलनि थामोनथाय बा स्टेटास बे फिस होनाङि बेनो थागोन रावबो फिस होनो नाङा बेखौ बुंदों आरो बेनिफ्राय मोनसे रादाब दङ बे जाबाय CBS नङा बे नङा श्रीरामपुरत कोटी टकार अधिक मूल्यर गांजा जब्द श्रीरामपुर गेटआव कोटी टाकानिबो बांसिन बेसेननि गांजा जब्द खालामदों गंसे ट्राकनिफ्राय बिनिफ्राय होनदोंबा कभिडर माजते उजने जापानिज एनकेफेलाइटिसर प्रादुर्भाव कभिडनि गेजेरावनो जापानाव मोनसे मा एनकेफेलाइटिस बेयो माबा जापानिज एनकेफेलाइटिस बे डिब्रुगड़आव जोबोद जानो हमदों जों आरो कभिड होननानै बेहायनो थासोमबाय थानायाव ओजोंजे दस्रायाबो गाग्लोबदों बेखौ नोजोरखौनो खालामाखै जे जोंनि जि दिनैनि रादाब बिलाइफोरनिफ्राय रादाब फरायनाय बेखिनियावनो जोब्बाय गांसे दंबावो दैनिक अखम बे दैनिक अखम रादाब बिलाइयाव दङ कलाशिब लाइलापुरर संघर्षर बेदना पाहरि एतिया समन्वयर बार्ता सियामिर सफलतात समन्वयर जयगान सियामी होननाय सासे आइजो बियो हकियाव जोबोद मोजां गेलेदों भारतनि जानानै टकिअ अलिम्पिकआव दा बिनि थाखाय जों बरायो जोंनि गेजेराव नारानाथा माने हेग्रुदलायनाया थानो नाङा बे खोथाखौ बुंदों कभिडर समानै जापानि एनकेफेलाइटिसर आतंक बेखौबो आरो बुंबावबाय बे आसामनि गोबां जायगायाव जानो हमदों ओजोंहाय कभिड ओजोंहाय जापानिज एनकेफेलाइटिसआवबो मानसि थैयो बेखायनो सांग्रां जानाया गाहाम बेनिफ्राय भंग हब AIUDF मित्रदा कंग्रेसआ AIUDFजों जि जट खालामदोंमोन बे बायसिगोन केन्द्रीय कारागाराव गोपने हस्तान्तर रन्जन दैमारिखौ सेन्ट्रेल जेलनिफ्राय गुबुन जायगायाव लांखुमादों मा खालामहैगोन फुथारगोन ना मागोन बेखौ बुजिसनो हायाखै बेनिफ्राय मा मेदबहुलता आतराबले थेकेरा खर परामर्श गवेषकर बे बडलेण्ड
बिश्वविद्यालयनि मोनसे मोजां रादाब बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जे रिसार्च स्कलारफोर बिसोरो मोनसे रिसार्च खालामनानै मोनदों मा जे थाइख्राव फिथाइ थेकेराटिङा होनो असमियाव थाइख्राव फिथाइ जायोब्ला मेजेम बांनाया खमायो मोदोम फुंनाया खमायो गतिके जानांगौ बेनिफ्राय हिमन्त नीतिर বাবে অসমৰ সৈতে মিজোৰামৰ সংঘাত ভয়ংকৰ হৈছে গৌৰৱ গগৈया बुंदों जे हिमन्तनि नीतिनि थाखायनो मिजोरामजों आसामनि जि दांगाबाजी बियो बारा जादों बेनिफ्राय मोनसे मोजां रादाब काजिरङा राष्ट्रीय उद्यानत बगा हरिण नुफेरा काजिरङानि हाग्रामायाव मा मैगुफोर नुदों बे मैगुफोरखौ जोङो बङाइगाव खावथिनि रेल लाइननि खोलाहा थानाय मोनसे हाजोनि जाहारावसो दं होननानै मिथिदोंमोन दा काजिरङायावबो नुसिगोन बेनिफ्राय फाइनाल खेलार आखा अपूर्ण हैरल भारतर बे हौवाफोरनि हकी दोलोनि खोथाखौ बुंदों जे फाइनाल गेलेनाय आसाममोन नाथाय गैया बेनिफ्राय सदेकत पिभि सिन्धु उस्मा आदरानि पिभि सिन्धु जाय बेडमिन्टन गेलेगिरि सातलार बेखौ बियो हादोराव फैफिनबाय आरो बेखौ जोबोद दुंब्रुदै बेखौ बरायदों बेनो जों दिनैनि रादाब बिलाइ फरायनायखौ एसेयावनो फोजोबबाय जोबथारनायाव आं नोंथांमोननो आंनि गोरबो सिंनि खुलुमनाय साबायखर मोजां मोननाय हामलायनाय बेखौ बावनानै एसेयावनो फोजोबबाय आफादखौ गोजोन्थों।